उरखाव गौरांनि गोविन्दनि प्रमदनि बिफानि सम्पति नङा काउन्सिला बेखौ क'क्राझाराव अल पार्टी मिट खालामनानै सावरायनांगौमोन जे जोङो 6 लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मोनसे भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय बे भिडिअ क्लिपावहाय नोंथांमोना नुबाय जानांगौ मानि सोमोन्दै जागोन भिडिअ'आहाय भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोनाहाय ससेयावहाय ओरैबायदि रागाबो जोंनो हागौ जे बिनि थाखायनो माने जोंनि लिडारफ्रा गनो हायाखै जेलनिफ्राय आरो गोबां माने बे भिडिअ'आवहाय नोंथांमोनाहाय नुनो हागोन मा बुंलांदों बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोनाहाय मिथिजोबलांनो हागोन जे जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय मा सोलिगासिनो दं आरो बिटिआर रेकर्डआवहाय मा सोलिगासिनो दं नोंथांमोनाहाय नायलांदो भिडिअ'खौ जोबजासिम नायलांनानै नोंथांमोनाहाय मा मिन्थिखो मा बुजिखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरलायलायदो जे बे जिनिसा बिराद क्रिटिकेल आरो बियो मोनसे एनडिपि बा एक्स एनडिपि फोरनिल' बियो मोनसे मा नोङो समस्या नङा बे गथाय जाथि बर' आरो जेसेबां बे ओनसोलाव थानाय बिसोरनिबो मोनसे जों समस्या होननानै सानफायो आरो दा बिनिखायनो जों गेजेराव जोङो एनडिपिनि सदस्य नङाबाबो जों नुबाय थादों जे सान्ति सुक्तिनि खाथिराव जे जोंनि बर' माहारि जायफोर दर्शन बोथोरनि सेंग्राफोर दंमोन गासैखौबो परित्याग खालामनानै नागारजोबनानै इभेन बड'लेण्ड रायजोखौबो नांला होननानै कमप्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसन होनलायनानै सान्तिनि खाथिराव जे भारत आरो आसाम सरकारजों मोनसे एग्रिमेन्ट खालामलायदोंमोन आरो दा बे बेलायाव सोरबा कनभिक्टेड सोरबा नोङो हियारिंआव सोरबा माबा मोनसे दायाव दंबाबो जे जोङो आगोलनि जारिमिनफोरखौ नायब्ला नुयो जे बिएलटिनि टाइमावबो बेबादि मेला कनभिक्टेड जानाय दंमोन आरो बेबादि हयथ' एनडिपिनि भाइफोरनि आन्दलननिफ्राय बांसिन बिएलटिनि आन्दलनाव मानसि थैदोंमोन थिग बे रोखोमैनो जों बिसोरनि दफाफोरखौबो नायनानै फरायदों एखे बाथ्राफोरखौ लिरनाय दङ जे आसाम स्टेट एक्जिस्टिं पलिसिनि अनुजायै बिबिचना खालामनानै बिसार खालामनानै रिभिउ खालामनानै बे जिनिसखौ आसामनि सरकारनि सायावनो दायित्वखौ होनाय जादों दा जों बेखौनो होनबाय थादोंमोन जे जों नुहुरदों जे बे जिनिसा गस्ला गोसोमजों मालाबा गवा मानोना बेवहाय पलिटिकेलनि मोनसे सार्थ लबि दंदेरो जों आगोलनिफ्राय होनबाय थादों जे गाबोननो जुदि इच्छा जायोबा आसामनि चिफ मिनिस्टार प्रमद बर' बा सोरबा दैदेनगिरि जायफोर दैदेननानै दङ जोंनि दा रायजो आरो काउन्सिलखौ बिसोरहा एलायन्स गभर्नमेन्ट दं बिसोरो एकान्नभाबे जुदि गोसो गोरबोजों बख'थारनो लुबैयोब्ला दिनै मानो एसेम्ब्लियाव दिनै मानो मोनसेबो रेजलिउसन लादिया नोङो बिटिसिआवबो रेजलिउसन लानो हायो 2 नाम्बार खोथा नोङो एमएलएफोर जोंनिफ्राय 12-13 जन दङ नोङो काउन्सिलावबो एमएलए एसेम्ब्लियावबो रावबो रन्जन दैमारिनि खोथानि सोमोन्दै रायलाया दा बेखौ एकान्नभाबे शान्तिखौ जुदि बृहत्तर ग्रेटार इन्टारनेसनेल जुदि शान्तिनि जुनै बिथांमोनाबो आवगायनानै गावसोरनि दल संगठनखौ फोजोबनायजों लोगोसे बड'लेण्ड रायजोखौबो नांला होननाय सिमांखौबो गारजोबनानै बिसोरो शान्तिनि खाथिराव दिनैहाय मेन स्ट्रिमाव फैफिननो नागिरदों होमब्ला बिसोरखौ मानो हमथाबाय थादों आरो आं बार होनो गस्ला गोसोमजों गुबा मानोना बेवहाय नोङो पलिटिकेलि बेवहाय एन्टेंगल जानानै दङ दा बादियाव जुदि रेजलिउसन लायोबा हाउसआव एसेम्ब्लियाव मोननै काउन्सिलाव बिटिसिआव आरो नोंना आसामाव बिथाङा गयनि जेबो खोथानो गैया बेवहाय जेबो गुलुं गुजि जानो नाङा आं स्पष्ट खोथाखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों एनडिपिनि आन्दलन बिएलटिनि आन्दलन एखे डिफारेन्स जेबो गैया बिसोरबो सिलायहरदों बिसोरबो मानसिनाव थांदों बिसोरबो बम ब्लास्ट होदों बिसोरबो बिएलटि भाइफ्राबो नोङो फकिरग्राम बादियाव ट्रेनफोरखौ गंसे उरायहोदों मानसिफोरनि खुनु काउन्टिं गैया बेसेबां थैदों घटनायाथ' एखे केसआबो एखे आन्दलनाबो एखे दा बिथांमोना जुदि जेनेरेल एमनेस्टि मोनदोंब्ला बे जेनेरेल एमनेस्टि मोननाया दाबो दङ मानोना भारतनि प्रेसिडेन्टनि सायाव थायो बे पावार फांसना दा बेफोरखौनो होनदों आङो गणतान्त्रिक भाबे जुदि आसाम सरकारा रेजलिउसन लायोबा जोंनि बिटिसिनिफ्रायबो जुदि रेजलिउसन लानानै जुदि बेखौ गोजौ थाखोसिम लाङोबा मानोना जों फोथायो जों मिथिगौ गणतन्त्र देशआव बयनिफ्रायबो नोङो देरसिन माने माबायानो नोङो डेम'क्रेसिनि माबाया बे हाउसनि माबानो सोलियो दा बे हिसाबै जों नुनोसो मोनदों तारमाने जों बर' भाइफोरखौ दिसपुरा मालाबा बावनाखै जोंखौ डिसक्रिमिनेटिं खालामबोदों आरो बिसोरहा मोनसे गिनाय दंमोन बे मानसिफोरखौ हगारना लाब्ला हयथ' जोंनिफ्राय आरोबाव आलादा जानो आन्दलन खालामफिनगोन नामा बा बिसोरो बे बम ब्लास्टनि सायाव नोंथांमोना गोसोआव दंना गैया जेब्ला बम ब्लास्ट जादोंमोन बे दानि चिफ मिनिस्टारा जेब्लानाखि बियो मा होनो हेल्थनि मिनिस्टारमोन कंग्रेसनि टाइमाव अखानायै मोनसे स्टेटमेन्ट होदों जे बे जाय बम ब्लास्टजों जड़ित मानसिफोर दङ जिखुनु दल संगठननि जाया मानो जोङो बेखौ आसामाव फर उदाहरननि जुनै एग्जाम्पलनि जुनै जोङो मोनसे साजा होगोन होनना बुंदों प्रमिस लादोंमोन दा बे प्रमिस मथेनो बे मावगासिनो दङ
थारमाने पासिघाटसिम बिसोरो लांनायनि बै टाइमावनो प्रमिस लाखादोंमोन दा जों नुनो मोनो बर'फोरखौ एसामिसफ्रा जे सैया दिसपुरा जे सैया अराय टाइम सैया जोंखौ हिंसा खालामबाय थायो बे खोथा दिनै प्रुफ जाबाय मानो प्रुफ जाखो होनोब्ला बिसोरो गोसो जायोब्ला हगारनो हायोमोन थारमाने जोंनि बर'फोरनि जेसेबां जे जोंनि सरलथा बे सरलथाखौ लानानै जोङो माने हादारन जोंनि जे सरलथाखौ लानानै आसामनि सिङाव जोङो खर' गंलायबाय सारेन्डार खालामनानै जोङो रायजोखौबो नांला सान्थिनि खाथिराव जोंनो बिटिआर होननायखौनो हरदो होननानै माने सान्थिनि खाथिराव बेखौनो एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय काउन्सिलखौनो अब्लालाय दिनै जों हमनो हायो जों बुजिनो हायो आसामा दिनैसिम मा जोंनि बर' जाथिखौ खोमाहायाखै जोंनि मानसिया सान्थिनि खाथिराव रायजोखौ नांला होननानै जुदि थांनो हायोबा जोंनि मानसिफोरखौ दिनैसिम खोमाखौनो होआखै एसामिसफ्रा थारमाने दिसपुरफ्रा थारमाने गोदोनिफ्रायनो जोंनि सायाव मुगैनाय डिसक्रिमिनेसन दङ बे बर' हारि ट्राइबेल होननाया बे हानि मालिक बिसोरो मिथिगौ बिसोरखौ जेरैखियाब्लाबो जोङो फोजोबस्रांनांगौ खायदायै बुद्धियै मानोना बिसोरो जुदि स्ट्रं थायोबा सानसे समाव आलादा रायजो लानानै थांनो हागौ बा आसामनि हाखौ आरो बुखावनो हागौ होननानै दा जायनि जुनै बिसोरो गोदोनिफ्रायनो बर'फोरखौ लानानै दिसपुरनि षड़यन्त्रआ बेनो जे बिसोरो मालाबाबो जोङो रायजो मोना जायनि जुनै आसामनि जेसेबां दल संगठनफोर दङ आसुवान होन सोरबान होन बिसोरनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय अखमर माति आरो एक इन्सिउ निदिउ होना होमबा थारमाने हा बिग्रा जोंसो राभाथ' गैया लालुं कसारि मेस देउरिफ्राथ' बिरोङा बिसोरनि जनसंख्याया 1 लाख 2 लाख 4 लाख 5 लाख दं गिनांगौ जाथि हिसाबै बर'ल' दङ एसामिसजों बुलायलायनानै सौलायलायनानै जोख्लाबलायनानै आलादा रायजो दानो हाग्रा पावारा बर'फोरसो जायनि जुनै बर'फोरखौनो सब समाय लानानै दिसपुरा सब समाय षड़यन्त्र खालामो जेन' जोंखौ इउनिटि जाहोआ जोंखौ गोदोनि बादि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि टाइमनि बादि मोनसे जागरण जाहैफिननो बिसोरो माने जोंखौहाय लुबैया बेनि मेन रिजनानो जाबाय जों हा बिदों जोंनि दायाबो हा बिनायखायसो जों दाय जों मुगैजानाय जोदावलै जानाय नाखौ हरजानाय सोबाखे हरजानाय दायनि उद्देश्यआनो मेनानो जाहैबाय जों जे आलादा रायजो बिबाय गुबुन ट्राइबेलाथ' रायजो बिरोङा बर'फ्रा रायजो बिदोंब्लाथाय बिसोर मोदोमाव नांबाय जोंनि हाखौ बिदों नोंसोरो खावसे मानि जुनै मोननांगौ नोंथांमोना हयरेस बे हाया जोंनिसो बिसोरो जोंनि सायाव दखल खालामनानै दं दा बेफोरखौ लानानै जोंनि 1 नाम्बार सुथ्रुआ बर'फ्रा मिथिना लानांगौ दिसपुर आरो बिसोरबो मिथिगौ जोंनि आसामनि मेन माने दुश्मना जाहैबाय बर' होननाय जाथि मानोना बिसोर सानसे समाव स्ट्रं थायोब्ला इउनिटि भाबै थायोबा बिसोरो सानसे समाव अकुपाइ खालामनायजों लोगोसे बिसोर हाखौ बुखावना लानानै थांनो हागौ बिथांमोना जोंनि बर' जाथिनि माने डेभेलप जानाय वेल डेभेलप जानाय ब्रड डेभेलप जानाय बिथांमोना लुबैया जिबनावबो लुबैया गावसोरजों समान समान डेभेलप जाखानो जेन' गावसिनि आथिं सिङाव जोङो सरन खालामनानै सोलिनाङो जायनि जुनैनो बे बिटिआरनि एकर्डफ्रा नोंथांमोना नुबाय जोंनि मोनखानाय पावार फांसनफोरखौ गासैखौबो डिसक्रिमिनेट खालामजोबनानै गासैखौबो सिफायफिनजोबनानै रिभिजिट खालामनानै जेन' गावसोरखौनो हान्थु खरायनानै जोंनि मानसिफोरा सार होननानै दिसपुरनि आन्दाराव थाफिननाङो जायनि जुनैसो बे बिटिआर एकर्डखौ बे रोखोम बानायनाय जादों दा जोंनि रायजो राजाफ्रा बेफोर खोथाखौ बुजिनो हानांगोन मा लाइनाव बुंदों बिथांमोना गावसिनाव जे दायफ्रा जाबसिन जाजोबनोसै बे दायनिफ्राय जेन' गावसोर गयो मिथिबाय दा बे दायनिफ्राय जेन' बारग'नो हायो जे जोंहा बेवहाय जेबो लोब्बा गैया होनजानाय बिथाङा हाजारखि बुङा मानो जों जाम्बा नङा दानि नोङो 21st सेन्चुरिनि मानसिफोरा जाम्बा नङा कनभिक्सन थाखानाय हक मानाय हक नेलसन मेन्डेला 28 बोसोर जेल जानानै सिङावनो सुक्ति साक्कर होनानै बेयो 28 बोसोरनि उनाव फैनानै गनानै प्रेसिडेन्ट जादों बेफोर गासिबो दाय दक्षिणाफोरखौ खमा मोननायनि जोंसो शान्ति सुक्ति एकर्ड नेगोसिएसन जायो सोरबाबा नोङो माबाव दङ नोङो सोरबा बिदिनो पानिशमेन्ट मोननानै दङ बेफोरो गासिबो उदां जायो एकर्डजों बे हाजारखि होना माने गिदिं गिदा बे मुजुलाबो गावनि बिखाव गोलैगोन आरो बेबादि लिडार सासे जे दैदेनबोदोंमोन एनडिपिफोरखौ बिनि बिथाया मा मोजां जानो हायो बिनि खोथानिफ्रायनो जों मिथिनो हायो बिसोरहा गिनाय दङ रन्जन दैमारि सारा जुदि गबोयोबा गावसोरनि बिथायाव थानाय नङा आरो गावसोरबो हयथ' नोगोजाव थांफिननो हागौ दा बेफोरखौ रिभेन्स लाजानो गिनानै बुंनो थाङोब्ला बलिका बाख्रा हिन्दीयाव ना बुङो एनडिपि भाइफोरखौ जानिए बुजिए कयथा लिंकनि कयथा लाइननि लिडारफोरखौ दा दिनैसिम जेल हाजतआव दोननाय माने गावसोरहा गिनाय दं आरो बे गिनायनिफ्राय नाना रखम कनभिक्सन जाखानाय बुवा होनलाबायनाय जाहाथा खोथा होननाया बे नंखायजों उदाहरन दङ पृथिबियाव जेल जानानै जेल सिङावनो साइन होलायनानै उदां न'खराव फैनाय खिन्थु शान्ति सुक्तिनि खाथिराव साइन होनानै जेलाव थांफिननायसो पृथिबियाव गैया जोंनि मानसिफ्रा बिसोरो जे जिनिसफोरखौ लानानै जे खामानिफोरखौ मावदोंमोन मावफुंनो हायाखिसै टाइम पिरियडआव रायजो राजाफोरखौ दाथ' बिसोरो पियर पलिटिशियान जाहैबाय नालाय जे जिनिसफोरखौ सैथोथानिफ्राय जेन' सैथो जिनिसखौ मिन्थिया गावसोरनि होननाय बाथ्राफ्रानो जेन' पाब्लिकनि सायाव सैथो होननानै सानजायो बेफोरखौ लानानै बिसोरो जाहाथा होनलाबायगासिनो दङ
BTRआ बोरै नोङो BTCनि गेटआव नोङो नामाव लिरजागोन बेनो लेखा सानाय दङ दासिमबो एप्रिल मार्चसिम 2025सिम BTCआनो थागोन इलेक्सन जादों BTCनि इलेक्सन जादों BTC सरकारानो दं BTCआनो दङ बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै बिसोरनि टाइम अफ पिरियडआव बिसोरो मावफुंनो हायाखै दा बिसोरो जाहा खोथा होनलाबायनानै दङ आरोखि बेयो मोनसे दा लेखा सादासो बिसोरनाव सों जुदि BTR जाबायब्ला BTRनि आर्टिकेल नाम्बारा बेसे बेनि दफा नाम्बारा बेसे शिडिउलनि बबे धारा नाम्बार आर्टिकेल नाम्बाराव BTRआ जन्म जाखो आयेननि बहा अब्लिगेसन दङ बिसोरनावथ' गैया माने BTRआ दाबो जन्म जायाखै लोगोसे गेजेराव आं नोंथांखौ मोनसे खोथा इनफरमेसन होनो सानबावबाय दा जोंनाव 125 दा एमेन्डमेन्ट सोलिगासिनो दङ प्रद्युत माणिक्य देबबर्मा जे राजा त्रिपुरानि बिथांमोना 40 बोसोर आन्दोलन खालामनानै शिडिउलखौ माने रिभिजिट खालामफिननांगौ रिसेटलमेन्ट खालामफिननांगौ रिभिउ खालामफिननांगौ होननानै बिसोर डिमान्ड होदोंमोन दा 125 दा एमेन्डमेन्ट सोलिगासिनो दङ थारमाने जोंहाबो दा BTR BTC गासिबो एमेन्डमेन्टआवसो दङ दा टाइम अफ पिरियडआ BTRबो गैया जेबो गैया बुंनो थाङोब्ला गोल्डेन चान्स दा नोंथांमोना मिन्थिना मिन्थिया गावबा गाव एलेकानि शिडिउलखौ मा रोखोम शिडिउल लुबैदों बे रोखोमै हम मिनिस्ट्रिया बिनानै दङ जे नोंथांमोना नोंथांनि शिडिउल माबादि एमेन्डमेन्ट माबादि रेक्टिफिकेसन माबादि रिशिडिउल खालामनो लुबैदों बेखौहाय भारत सरकारा दा मेमोरेन्डाम लागासिनो दङ दा थिग मथे थारमाने त्रिपुरानि जे काउन्सिल दंमोन बेवहाय नोङो नन ट्राइबेलफ्रा बुंजोब्बाय बे शिडिउलनि मर्यादानो गैला होनजासै दा जायनि जुनै बे बिथां राजानि नेतृत्वआव डिमान्डआव जोङो नर्थ इस्टआव गासिबो शिडिउलनि मोनसे रिभिउ मोनफाबाय आरो मा रिभिउ मोनफानाय माने BTRबो रिभिउ जाबाय BTRबो BTCबो रिभिउ जाबाय दा नोंथांमोना मिन्थिना मिन्थिया प्रमद बर'आ हारसिंनो बे मेमोरेन्डामखौ हैनानै दङ दा जों होनदों जोंनि दुवार ओनसोल बिनाया नै नाय नोंथांमोना जोंनि मेमोरेन्डामा पाब्लिक जोङो गथायदों फराय दा जोङो होननांगौसो बिथां प्रमद बर'नाव बिनांगौसो नोंथाङा जे रिभिउ जानाय शिडिउलनि 125 दा एमेन्डमेन्ट जे जानो थांदों बेवहाय नोंथाङा मा बिदों बेखौ दा पाब्लिकलि खोन्थानांगौ जोंनि मानसिफ्रा सोंनांगौ जोंने जुदि मेमोरेन्डामखौ खोन्थानो हायोबा बिथाङा पाब्लिकलि मानो खोन्थानो हादिया आरो 2 नाम्बार खोथाया जाहैबाय बियो बिफानि सम्पत्ति नङा उरखाव गौरवनि गोविन्दनि प्रमदनि बिफानि सम्पत्ति नङा काउन्सिला बेखौ क'क्राझाराव अल पार्टी मिट खालामनानै सावरायनांगौमोन जे जोङो शिडिउलखौ माबादि लामारनो मानोना BTR एकर्डआव खुनु शिडिउलनि आर्टिकेल नाम्बार गैया होमब्ला बेखौ बिफानि सम्पत्ति नामा प्रमद बर'आ माबोरै हासिनो हाखो होमब्ला बेखौ बियो अल पार्टी मिट खालामनानै क'क्राझार बायदियाव सावरायनांगौमोन लेंहरनांगौमोन एक्स ब्लान्डार्सखौ लेंहरनांगौमोन अपोजिसन पार्टी हिसाबै BPFबो थानांगौमोन UPPबो थानांगौमोन सावरायनानैसो जोङो मोनसे थिरांथा लानांगौमोन जे जोंनो 1949 नि बादि शिडिउलखौ जोंनो नांगौ शिडिउलाव थायो आर्टिकेल 244A आर्टिकेल नाम्बार 271 आर्टिकेल नाम्बार 275 आर्टिकेल नाम्बार 371 थायो नोंना BTRनि आर्टिकेल नाम्बार शिडिउलनि बबे दफायाव लिरजादों गैयाब्ला नोङो बे बुङा हमनालाय नोङो दार्जिलिं नोङो बिसिनि बादि भारत सरकारनि सिङाव शिडिउलबो नङा माबाबो नङा काउन्सिल जाहैगोन आरो नोंथांमोना मोनसे जिनिसखौ मिन्थिना मिन्थिया BTRखौसो जोंनो संबिधाननि मर्यादा खालामसै होनदों आच्छा BTCखौ गारबाय दे रिभिजिट खालामनानै गारबाय नांला बेखौ स्क्रिप्ट खालामबाय BTRखौ लाथ'बाय दे खोथा बेयाव थानाय शिडिउल हाया हाबदों जोंनो 2003 आव बिमानि रावा 90 फारियाव 9 नाम्बार क्ल'सआव BTCनि एकर्डआव हाबदों बेखौ लिरफिननांगौमोन BTRआव जोंनि बिमानि रावा 8 शिडिउलाव थानांगौ जोंनि हाया 6 शिडिउलाव थानांगौ होनो BTRनि एकर्डआव बबे दफा बबे क्ल'स नाम्बाराव लिरनाय दङ होमब्लाथ' जोंनाव 6 शिडिउलबो गैला दिनैनि दिनाव 8 शिडिउलबो गैला गैयैखायनोथ' नोङो जोंनि सायाव डाबल जोंनाव काउन्सिल जागासिनो दङ आदिबासिफ्रा नोङो प्रटेक्टेड क्लास मोनबाय फरेस्ट डिवेलप्मेन्ट एक्टआव हाबजोब्बाय गोरखाफ्राबो प्रटेक्टेड क्लास जाजोब्बाय दिनैनि दिनाव जोंनाव सन्देहसो दङ जोंना 6 शिडिउल दंना गैला जोंनि मथेब्लाथ' जों 6 शिडिउलखौ नुवाखै 6 शिडिउल गैला जोंनि हालामाव 8 शिडिउलबो गैला मानो गैला होनब्ला बिसोर लिरना लाबोबाय बिमानि रावा जोंना एसोसिएट लेंगुवेजबो जाथोंसै बड' 90 फारियाव हाबफिननांगौ होननाय BTR एकर्डआव लिरनाय गैया एसोसिएट लेंगुवेज बिथांमोना लिरना लाबोदों बड' 90 फारिनि जोंनि भाषानि मर्यादानो गैला आसामनि मोनसे बर' भाषाया एसोसिएट लेंगुवेजसो दा बेफोर जिनिसखौ प्रमद बर'नाव सोंनांगौ इमु थेमानाव नोंथांनि मेमोरेन्डाम हैनाया पाब्लिकलि खालाम मा नोङो मेमोरेन्डामाव हारसिं मा हैखो बिथाङा इभेन एक्स जोंना BLTफ्रा थांनानै हैबाय बेहाय 371 को जों सोहोदों आर्टिकेल नम्बर 275 को सोहोदों आर्टिकेल नम्बर 271 को सोहोदों 371 आ जाहैबाय 6 शिडिउल नर्थ इस्टआव स्पेशल एक्ट जायो हा हुनि रैखानि कमिसनजों लोगोसे बेफोर आर्टिकेल नम्बरखौ सोदोंना सोआखै खिन्थु जों मोनसे जिनिसखौल' मिथिगौ डाइरेक्ट फाइनेन्स नांगौ बिसोरनो डाइरेक्ट आर्टिकेल नम्बर 280 नि थ्रु थिगैनो बिसोरनो कनसलिडेट फान्डआवहाय सामेकित
माने निधिनि थ्रुयै डाइरेक्ट फाइनेन्सखौ बिगासिनो दङ नोंना हाया बिथाया बबे नाम्बाराव 6 सिडुलनि बबे धारा आर्टिकेल नाम्बाराव प्रजुज्य जादों बे जागोनबासो नोङो 280 नि एमेन्डमेन्ट जागोन नोंनो बिथानो 6 सिडुलाव दं ना 8 सिडुलाव दं ना 5 सिडुलाव दं ना 7 सिडुलाव दं बेनो मेनसन गैया बुजिबाय जेरखम बाइबेलाव थायो जहन चेप्टार एथ' फर्थ नाम्बार एथ' जेरखम रामायण महाभारतआव थायो श्लोक नाम्बार एथ' फराय जोंनि बिटिआरनि 6 सिडुल दङब्ला बिनि क्लज नाम्बारा बेसे प्रमाण बर'नाव सोंदो बयबो दं गैया गैयाब्ला बियो जोंना जेनेरेल काउन्सिल बयबो 6 सिडुल दङ जोंनाव गैला बिथांमोनथ' जों मिथिबाय जोंथ' साननानै दङ थांनाय बिटिआर रेकर्डआवबो रन्जन दैमारिखौ दिन्थिया मानो सानलाबायदो दाबो नोङो 6 सिडुल मोनसे गल्डेन चान्स मोनदों बिटिआरआव जुदि माबा मोनसे भुल जाबाय दे माबा मोनसे गाज्रि जाबाय दे बेखौ सावरायनायनि सम दंमोन ना बेथ' बिफानि सम्पति नङा बेखौ माबोरै हासिल लाखो नोङो थारमाने जों बुजिनो मोनो हेमन्त बिश्व शर्मा थोननाय बादिसो बे मेम'रेन्डामखौ हैनानै दङ मानोना आसामा दहायनो होनदों आङो आसामा जोंखौ मालाबाबो स्टेटासआव आसामजों जों डिसपुटजों समान जाजानो बायो होमब्ला बिनि मेम'रेन्डामा हेमन्त बिश्व शर्मा ड्राफ्टिं खालामनायखौ हैनानै दंमोन जोङो पाब्लिकफ्रा अल दल संगठना बिनांगौ गल्डेन चान्स 50 बोसोर डिमान्ड खालामखांनायनि उनावसो प्रद्युत राजाया जोङो 6 सिडुलार नोङो माबा जानो थांगासिनो दं रिसेटलमेन्ट जानो थांगासिनो दं बेयो 100 बोसोरबो नांनो हागौ 50 बोसोरबो जानो हागौ नेक्स्टआव जे सुद्रायफिननो मोनसे समान खाबु मोननो जुनै दा जोंनाव भारत सरकारनो होनानै दं बेखौ माबोरै हासिल हैनो हाखो बियो बेखौ बियो रिसिभ खालामनो माला फैनांगौ दिल्लीनिफ्राय क'क्राझाराव रायलायनांगौ बियो अल पार्टि मिट खालामनो बर'नि जेसेबां दल संगठन दङ बिसोर सावरायनानैसो बे मेम'रेन्डामखौ हैनो मोनगोन बे माबोरै हासिल हैनो हाखो बियो बेथ' सावरायनांगौ बाथ्रा दङ बेथ' बिफानि सम्पति नङा काउन्सिला बेखौथ' अल पार्टि मिट खालामनो सावरायनांगौमोन बे थांनाय बाराव बिटिआरआव एरखम जाबाय गवाखसै रन्जन दैमारिखौ गवाखसै बे सानसुआव गहोनायनि दफाफोरखौ लिरनो हायोमोन बे सानसुआवनो जोंनि आर्टिकेल नाम्बार गैया 6 सिडुला माबोरै जोङो गोख्रों खालामनो हायो बेफोरखौ सोनांगौमोन धारा नाम्बार दा जों बिसिनाव गैया गोदोनिफ्रायनो आसामनि बियो सासे प्रतिनिधि आसामा जाथोनो बेखौसो मावगोन नों आं होननायखौ मावा दा बेखौहाय जोङो हमनांगौ बेनाव डिमान्ड खालामनांगौ नोंथाङा मेम'रेन्डाम हैनाया बे कपिया खोन्था पाब्लिकलि खोन्थानांगौ नायनानै जुदि बहाय खुथिनाथि थाबावब्ला नोङो थांनानै मेम'रेन्डामखौ दिल्लीनिफ्राय रिसिभ बेक खालामनानै क'क्राझाराव लाबोनानै बेखौ रेक्टिफिकेसन खालामनानै जों फोसाबगोन 6 सिडुलखौ जोंनाव सोर माबायदि 6 सिडुल बानायनांगौ जों बेखौ कारेक्सन खालामनानै दिल्लीयाव जमा होगोन लायफिननांगौ बे मेम'रेन्डामखौ